लोगोफोर नै बियो गुदाम डिसेम्बर आरोना डिसेम्बर सफैनाय लोगो लोगो जि थिथि थाथा रिथि रिथा बिबार लाबाय नै लोगोफोर जुदि बारफुयो अब्लाना बेसर बारि बायदि नुगोन आरोना नै जि मोजां मोजां एकदम थफि थफि जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै बारहां जाथारबाय नै हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय नै लोगोफोर आंना बिबारा बारहां जाजोब्बाय आरोना नै थफि जाजोब्बाय बिबारा ओमफ्राय आरोबाव मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय माने फिसा एम्फौ सोमजिदों आरोना नै गोसोम एम्फौ सोमजिदों बिबार बारनोसै लागायावसो नै बेफोरबायदि एम्फौआ सोमजिबाय आरोना आसरित बिराद बाथाबनानै थायो बे एम्फौआ जि अन्थाव मालाय बिबार लाखानाय माने बिदि एम्फौ सोमजिनांगौ दे ओमफ्राय नै अन्थाव बाथाव माने गासिबो थफि जाजोब्बाय आरोना नै बिबारा आंना ओमफ्राय टाबा ओरैबायदि मेमब्रां जाजोब्बायमोन बे टाबखौ आं जोथोन लायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै साफा खालामजोब्बाय आङो फुख'जोब्बाय सान्दुङावनो थाबाय थानाय जायो नालाय सान्दुं अखा ओमफ्राय दाखालि खामानि मावनाय समावहाय माने हायाव दोनथ'लाबायनाय जादोंमोन नैबे फुल स्टेन्डखौहाय खामानियाव बाहायथ'नाय जादोंमोन नालाय ओमफ्राय बिदिनो हा नांला नांलि जाबाय हायाव दोनलाय गोजौआव दोनलाय बेखायनो माने मेमब्रां जादोंमोन आरोना दा आङो सुस्रांजोब्बाय लोगोफोर माने गासिबो बिबार लाजोब्बाय थफिनो नै अन्थाव बाथाव ओमफ्राय प्रब्लेमा जाहैबाय बे एम्फौआसो आरोना ओमफ्राय बेयो गासिबो आंना फुला माने बायनाय नङा आरोना बेयो लकेल गोजा ओमफ्राय बिबारा येल'मोन आरोना दा नैबे टाबनिफ्रायनो माने बेफोर दालायखौहाय आङो काटिं खालामनानै नैबेयावहाय गायस्लायजोबदोंमोन आरोना ओमफ्राय बेखिनि थांदों लोगोफोर नोंथांमोना थारैनो बे बिबारनि महरखौ नुनो मोनगोन आरोना बेयो माबायदि बिबार होगोन मानो होनब्ला दाथ' माने स्टार्ट जाहांखाबाय माने थफि खाबाय आरोना बिबार बारखासिगोन बारहां जाखाथारबाय जेब्ला बिबार बारजेनो अब्लाबो आङो भिडिअ लागोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय दा आङो बेबायदि कालेक्ट खालामनानै लानो हाबाय आरोना माने मोनसे टाबनिफ्राय आङो दालाय गायनानैहाय बेबायदि फेहेरना लानो हाबाय आरो लोगोफोर माने माबायदि बिबार होगोन आं बेखौ मिथिथ'ला माने सिगाङावथ' फिसासोमोन आरोना बिबारा नायनोसै माबायदि जायो आरोना कालारफोरखौबो एखनबानि समाव चेन्जबो जायो नालाय कालारा खुनु थिग गैया बुंनो हाया जेरै दाउस्रि आथिंफ्राबो चेन्ज जायो दा नै अन्थाव बाथाव माने फुराना माबाबाबो बिफांबाबो आराम माने खिलिनानै बेबायदि बिबार होसिगोन आरोना बिराद मोजां मोनदों आङो बे जोलैखौ एसे सिगांनिफ्रायनो माने आङो बेखौ खेबस' होनायमोनब्ला बिराद मोजां दालाय दासा जागौमोन आरोना माने आङो सिगाङाव बारा खेल लायासै लोगोफोर बेखायनो आङो बांद्राय माने एरहोनो हायासै आरो नैबेखिनिल' दालाय एरबाय आरोना नैबे एसे मोजां जादों ओमफ्राय नैबेयो एसे खम आरोना अब्लाबो बिबार लाबाय बिराद गोजोनबाय लोगोफोर जुदि जोथोन लानानै माने गायनानै बिबार बारनाय नुयोब्ला बिराद गोजोनो लोगोफोर ओरैबायदि साक्सेस जानाय मोनखायो दा नोंथांमोनजों आं बेखौ शेयार खालामबाय आरोना लोगोफोर नै नेक्स्ट आरो आङो बिबारनि ब्लग लाफिनबाय सिगाङावथ' माने फिसा गोरलै थफि फुनाय समावसो आङो माने भिडिअखौ लादोंमोन दा नायदो नै लोगोफोर जि मोजां माने बिबार होसिगोन आरोना नै बियो एसे गावलांहांबाय नै येल' कालारनियानो जाजोब्बाय आरो लोगोफोर माने आङो दाउस्रि आथिङा जेरैबायदि चेन्ज जायो थिग बेबायदिनो बेखौबो माने आङो चेन्ज जागोन सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा येल'आनो जाजोबगोन आरोना नै येल'नि महर फैजोब्बायानो लोगोफोर जि थिथि थाथा माने रिथि रिथा बिबार लाजोब्बाय नै लोगोफोर सिगाङावहाय एसे खम नुदोंमोन ना ओमफ्राय दा जेरावनो दालाय खिलिनाय एरनाय माने बेवहायनो थफि जाजोब्बाय आरो गेदेर उन्दै खुनु खोथा गैला माने फेंखा एरनायावनो नै बिबार सिजोनाव बेबायदि बिबार लाजोबो आरोना नै बियो एसे माने लेट जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर रिथि रिथा आयै बारफुनांगौबा ओरैबायदि येल' समायफ्रुजोबसिगोन आरोना सिगांनि ब्लग भिडिअखौ आङो माने 16 नभेम्बरावनो लादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै नै डिसेम्बरनि माबा जालायबाय आरोना
12 डिसेम्बर जालायबाय दिनै नै दासिमबो माने थफिनायैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो जिहेथु फार्स्ट थफिनाय बे हिसाबै बियो माने गावलांजेनबाय आरोना। ओमफ्राय बेथ' दाखालि माबानिफ्राय फ्लरिस नार्सारिनिफ्राय लाबोनायमोन लोगोफोर। आं बेखौहाय बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव माने बेलेग बेलेग कालारनि जागोन साननानै लाबोदोंमोन होनना खिथादोंमोन ना। ओमफ्राय बिदि नङा आरोना लोगोफोर, माने कालारा एखेयानो आरोना। नै बेफोराव हमनो हाबाय, नै बेफोराव हमनो हाबाय आरोना। बियो येल्ल' आरो मा होनबावनांगौ बेखौ, सिगाङाव अरेन्ज बायदिबो नुयो, रेड नुबाय आरोना, दा येल्ल' रेड होननांसिगोन लोगोफोर। नै जि मोजां थफिनानै दं आरो। ओमफ्राय बे एम्फौआ खारा लोगोफोर, नै दाबो दंबावो एम्फौआनो, नै एम्फौ गोसोम आरोना। बार बारस्रोनायजों जि मोजां मावदों नै बेलायथ' एम्फौआ नै लोगोफोर। ओमफ्राय जेब्ला एकदम फुरायै बारफुगोन अब्ला आङो आरो भिडिअ लाबोफिनबावगोन आरोना लोगोफोर। नै माने सिगाङावहाय दालायफ्रा एसे खममोन जेब्ला आं भिडिअ लादोंमोन, ओमफ्राय नै दा दालायाबो बांसिनबाय, ओमफ्राय बिबाराबो बांसिनबाय आरोना लोगोफोर। नै थिथि थाथा एकदम उन सिगां आरो। ओमफ्राय बिबाराबो गोबावैनो थायो लोगोफोर, बिराद मोजां लकेल आरोना बियो बायनाय नङा आरो, लकेल जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बिबारनि नामखौहाय, बे फुलनि नामखौहाय आङो डिसेम्बर फुल होननानैसो मिथियोमोन आरो। ओमफ्रायहाय बेनाबो मोनसे नाम दं, बेखौ आङो गोजोनथाव फिसा बागान बे आब'नि ब्लगखौ आं नायो जिहेतु, बिनिफ्राय मिथिनो मोनबाय जे बे फुलनि नामाहाय गुदाम डिसेम्बरनो आरोना लोगोफोर, गुदाम डिसेम्बर। बे आब'आथ' बहुद फुल गायो मालाय, मोजां जोथोन लायो, जोथोन लानाय मोजां बिबार मोनो आरोना बियो। ओमफ्राय दा आङो बारा बेखौ केयार खालामनाय जायाखै, मानो होनब्ला आङो बेखौ काटिं खालामना होनाय जायासै नालाय, बेखायनो माने दालाय दासा खम नुबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो सानबायखि नेक्स्ट इयारावहाय आङो जेरैबायदि खालामनांगौ आं बेबायदि केयार खालामसिगोन आरोना, जाहाथे आंनि बिबारा साबसिन समायबावो आरोना। अब्ला नोंथांमोना जेब्ला बारफुयो अब्लाबो नुनो मोनफिनगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बेखिनिखौनो आङो शेयार खालामनानै दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर।